गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ BTRनि चिफ प्रमद बर'नि बियाबनिफ्राय ABMCनि गाहाय नेतारि टाइसन हुसेननि बेरफ्रोसार बिबुंथि। सोलायथायनि स्लगानजों BTCनि खुंथाय गोहो फैनाय UPPL, BJP आरो GSP मित्रजों दोलोनि जथाय सोरखारनि गाहाय खुंगिरि एबा BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बियाबनिफ्राय ABMCनि गाहाय नेतारि टाइसन हुसेनआ गोख्रों बिबुंथि होदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुवाकुसि दालाय कमिटि ABMCनि खुंगा ब्रैथि बोसोरसेला जथुमा गेवलां मेलाव बाहागो लानानै ABMCनि गाहाय नेतारि टाइसन हुसेनआ बुङो दि प्रमद बर' दैदेननाय सोरखारा BTC ओनसोलाव जेबो मावफुंनो हायाखै। गिदिर गिदिर मेल मिटिं खुंना ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा मोनाखै होनना रोखा बुंथियो आरो आथिखालाव BTC ओनसोलाव थेर उथ्रिनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनलाय होनांगौ होनना दाबि दैखांदों। एबसुआ गोनांथार सावराय मेल खुंदों। औवाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1990 नं उजानपारा गुदि फरायसालियाव लाइमोनफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायमेल लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेतारि काम्फा बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे आलासि महरै बाहागो लायो सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारिया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। हाग्रामा महिलारिया BTCनि फिन गाहाय जागोन होनना फोसावनाया BPMनि नंखाय फोसावनायसो होनना गोख्रों दाबि खालामदों BTRनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। BP एबा गावसिनि मानसि एबा रायजो राजाफोरखौ हमथाना लाखिनो थाखाय बे सोलोखौ खालामदों होनना गोख्रोङै बुंथियो बुंथिगिरि बिथाङा। थैनायनिफ्राय रैखा खालामदों सुबुं अनफावरि समाज सिबियारि जिसुआ चुमफ्रामारिया। लाइमोन फालांगियारि जिसुआ चुमफ्रामारिया रुपाथि बसुमतारीखौ थैनायनिफ्राय रैखा खालामदों। रुपाथि बसुमतारीया किडनिक आरो आथिं बुना जाना 4 दान लोमजाना दंमोन। चिरां जिल्लानि बामोनगाव PCCनि सिङाव थानाय दांसिबारि गामिनि मुरसिमा रुपाथि बसुमतारीया किडनिकनि जेंना आरो आथिं बुना 4 दान बिसनायाव गोग्लैसोना दंमोन। न'खरनि मानसिया रुपाथिखौ चिरांनि जोहोलाव सोमला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनबाबो मोजां खालामनो हायाखै। बिनि उनाव बेंटलनि टुक्राझार देहा फाहामसालियावबो फाहामथाय होदोंमोन, नाथाय बेयावबो रुपाथिनि बेरामखौ रैखा खालामनो हायाखै। रुपाथिया रां रुफा गैयिनि मोजां देहा फाहामसालियाव नायजानो हायैनि थाखाय गावखौ थैनायनि लामायावसो सानना लाना गाबै गाबै बुङो फिसायनि सिगाङाव, बिफा आं थैनो गोसो गैया दानो, आंखौ रैखा खालामदो होनना बुङो। बेनि उनाव चिरां जिल्लानि जाखांफुनाय लाइमोन फालांगियारि जिसुआ चुमफ्रामारिया थांनाय बावैसो सिगां बार आरो सारअन्थाइजों न' खहा जानायफोरनो ट्रिपाल रानना होदोंमोन। बे समावनो रुपाथिनि न'आबो खहा जादों। बे ट्रिपाल रानना हैनाय समाव रुपाथिनि गोब्राब लोमजानायखौ नुनानै जिसुआ चुमफ्रामारिया गावनि आखाइनि फैसाखौ 1 लाखनि बारा हरना सिलिगुरियाव थानाय इक' स्केन मित्रा क्लिनिक एन्ड नार्सिं हम देहा फाहामसालियाव लांहोना फाहामथाय लाहैयो। बिनि उनाव रुपाथिनि बेरामा हामना फैयो, लोगोसे रुपाथिया थैनायनिफ्राय बारग'यो। रुपाथि बसुमतारीया गावनि थैनायनि लामानिफ्राय जिउखौ रैखाथि होनायनि थाखाय जिसुआ चुमफ्रामारिखौ कौटि कौटि साबायखर बावो आरो इयुननि समाव बिथांनि सुबुंनि माहारिखौ अननाया गोजों हाथरखि जाना थाथों होनना अबंलावरिनाव आरज गाबो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिराङाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। सोरखारनि गोख्रों राहा लासेयावबो स्रोद-स्रोदै माखासे सुबुंफ्रा आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगिरि खालामबोबाय थादों। आयेन बेरेखायै गोबाव समनिफ्रायनो ड्राग्स फालांगिरि खालामबोबाय थानाय सानै सुबुंफोरखौ ओनसोलनि सुबुंफोरा हमदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि खावाटिकेयाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो गामि ओनसोलफ्राव ड्राग्स लांलाय लाबोलाय खालामनायनि सुलुं मोननानै सानै सुबुंफोरखौ हमदों। आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगिरि खालामनाय सानै सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय रमजान आली आरो सुरज आली होनना सिनायथिनाय जादों आरो बिसोर सानै सुबुंफोरनिफ्राय 2 आबुं कन्टेनार, 3 खालि कन्टेनार आरो 1 सिरिन्जबो हमनो हादों। दायो ओनसोलनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगिरि खालामनाय सानै सुबुंफोरखौ बिजनि पुलिसनो गथायबाय होनना मिथिनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।